साब सेन्टारनिफ्राय लानानै सिभिल हस्पिटालसिम रायजोफ्रा थांनानै जाहाथे मोजां सेवा मोनहैयो, मोजां जोथोन मोनहैयो, बेनि थाखाय आं खामानि मावगोन। नैथियाव जाहैबाय जोंनि सराइबिल समस्तिनि एलपि स्कुलनिफ्राय कलेजसिम मोनफ्रोमबो सोलोंथाइनि फसंथानफोरखौहाय साबना हामनायै माबोरै खालामनानै दिहुनो, बेनि थाखाय आं नाजालांगोन। जोंनि गसाइगाव टाउनाव गोबां जायगायाव आरो गामि ओनसोलावबो लोंनाय दैनि जेंनाफोर दङ। बे लोंनाय दैनि जेंनाखौ आङो 5 बोसोरनि गेजेराव फोजोबस्रांथारनो थाखाय आं नाजागोन। बिसायख'थिनि थाखाय बुलायनांगौ सोलायनांगौ जेबो गैया। रायजोआ जायनो भट होगोन बेनो देरहागोन। गणतन्त्रआवहाय रायजोआ जायखौहाय गावनि बिजाथि बानायनो नागिरो बेखौसो बे सुबुङासो रायजोनि रिप्रेजेन्टेटिभ जानो हायो। गतिके दिनैहाय बुलायनानै बा गारि बुफायनानै ग्लास बुफायनानै भट मोना। रायजोनि गोसोनो जय खालामनानैसो, रायजोनो मा हाबा मावगोन बेनि रादाय होनानैसो, आरो रायजोफोरखौहाय हानजायावहाय लाबोनानै बिथांमोनखौ खामानि मावहोनो हाबासो नोङो देरहानो हायो। गतिके ग्लास बुख्रुबनानै, गारि बुख्रुबनानै जेबो जाया। सराइबिल समस्तियावहाय दासिम इउपिपिएलनि फोसावदिंनाया जोबोद मोजाङै सोलिगासिनो दं। रायजोनि रेसपन्सा जोबोद मोजां। रायजोफ्रा जेरावखि थाङा मानो इउपिपिएलनो आशिर्बाद होदों। प्रमद बर' सारनि जे 5 बोसोरनि खामानि, बिथाङा जे जोंनि ओनसोलाव सान्थि गायसनबाय, सान्थि गायसनखांनानै मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठीनो दिनै न्याय होबाय। न्याय होखांनानै बड'लेण्ड ओनसोलखौ जौगानाय फारसे बिथाङा गोख्रैयै लानानै थांगासिनो दं। बेफोर गासिखौबो मोजां मोनजोबनानै सराइबिल समस्तिनि भटार रायजोफ्रा दिनै इउपिपिएलनो भट होनो थाखाय थियारि जानानै दङ। गोबां रायजोफोरनि माखासे जथुम्नायखौ नायोब्ला नोंथांनिया बे समाव सरसेयाव दङ। ओरैनो बिपिएफ दोलोनिफ्राय नोंथांनि नोजोराव माबायदि दङ? सराइबिल समस्तियाव ओरैनो कन्टेस्टआ इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेरावनो जागोन। थांनाय समफ्रावबो जेब्लायबो इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेरावनो कन्टेस्टआ जाबोदों। एबारनिया एसे जुनिया। कन्टेस्ट दङबाबो इउपिपिएलआ गोबां बिबांनि भट लानानै सराइबिलाव देरहागोन, बियो रोखा जाबाय। रायजोफ्रा दिनै दले बले गावसोरनो मेल खुङै खुङै इउपिपिएलखौ लेंहरदों। हर सान बिथांमोना 2 घन्टा 3 घन्टा नेनानैबाबो आंजों रायज्लायनो थाखाय बा इउपिपिएलनि कर्मिफोरजों रायज्लायनो थाखाय, सावरायनो थाखाय भट होगोन। भट होखांनायनि उनाव गावसोरनि जेंनाफोरखौ सुस्रांनानै होनांगौ, बेफोरनि रादाय लानो थाखाय बिथांमोना 2 घन्टा 3 घन्टा नेनानै थायो। जोबोद गोसोआव दुखु मोनो रायजोफोरखौ बेबायदि नेहोनानै। खिन्थु नाथाय रायजोफ्रा नेनायनि उनावबो नुजाहैखाङोब्ला जोबोद रंजाखाङो बिथांमोना। बेफोर गासिखौबो नायजोबोबा इउपिपिएलआ जे सराइबिल समस्तियाव देरहासिगोन बियो रोखा जाबाय। गार्जेन रिजार्भ भटनि बेलायाव गावस्राजोबनानै गुबुन गुबुन दोलोआव नोंथांनि बेसेबांसो थागोन सानो? बेखौ बुंनाया जोबोद गोब्राब जे बेसेबां भट मोनमारगोन, बेसेबां पल जागोन, बेखौथ' पल जाखांनायनि उनावसो मिथिगोन। आरो 26 सेप्तेम्बराव जेब्लानाखि रिजाल्टआ ओंखारगोन ओइदिनखालिसो बेखौ रोखायै मिथिजोबगोन। खिन्थु इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव देरहानायनि फारागा गोबां जागोन। इउपिपिएलआ जे देरहागोन, बिपिएफखौ फेजेननानै बेयो रोखा जाबाय, आरो फारागा गोबां गिदिर जागोन देरहानायनि फारागा। बे समाव बिसायख'थि खाथि सम सफैनाय लोगो लोगो गोबां दोलोजों दोलो जुजिलायनाय मावथिफोरनि सायावबो सोमजिगासिनो दं, दाङाबाजिबो सोमजिगासिनो दं, गारि बुख्रुबनाय बा ग्लास बुख्रुबनाय गिदिर, बेनि बेलायाव नोंथाङा मा फोरमायनो सानो? आङो जोंनि सराइबिलल' नङा, जोंनि गसाइगाव साब डिभिजनावहाय 4 समस्ति दङ। बेबायदि दिनैसिम दावराव दावसि जेबो जायाखै, जेबो बेबायदि गारि बुफायनाय, ग्लास बुफायनाय जेबो जायाखै। गतिके मोनफ्रोमबो हान्जानि बिजाथिफोरखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरदों। मोनफ्रोमबो हान्जानि कर्मिफोरखौ आङो साबायखर बावहरदों। बिसायख'थिया फैगोन आरो थांगोन। बिसायख'थि थांखांनायनि उनावबो जोङो बिदा फंबाय समाजाव सोमोन्दो लालायनानै जोङो थांनानै थालांनांगोन, जों संसार जालांनांगोन। बिसायख'थिनि थाखाय बुलायनांगौ सोलायनांगौ जेबो गैया। रायजोआ जायनो भट होगोन बेनो देरहागोन। गणतन्त्रआवहाय रायजोआ जायखौहाय गावनि बिजाथि बानायनो नागिरो बेखौसो बे सुबुङासो रायजोनि रिप्रेजेन्टेटिभ जानो हायो। गतिके दिनैहाय बुलायनानै बा गारि बुफायनानै ग्लास बुफायनानै भट मोना। रायजोनि गोसोनो जय खालामनानैसो, रायजोनो मा हाबा मावगोन बेनि रादाय होनानैसो, आरो रायजोफोरखौहाय हानजायावहाय लाबोनानै बिथांमोनखौ खामानि मावहोनो हाबासो नोङो देरहानो हायो। गतिके ग्लास बुख्रुबनानै, गारि बुख्रुबनानै जेबो जाया। आं खावलायहरदों मोनफ्रोमबो हान्जाखौ आरो हान्जानि दैदेनगिरिफोरखौ आरो कर्मिफोरखौ, जाहाथे नोंथांमोना बे बिसायख'थिनि थाखाय बेबायदि दावराव दावसि जाया। जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव सान्थिया फैफिनबाय। दिनै सान्थिनि फिथाइखौ बयबो मोनजाबाय। जोंनि गथ' गथायफ्रा दिनै गोसो होनानै लेखा फरायनो हाबाय। गतिके बेबायदि थासारियाव जोङो बिसायख'थिनि थाखाय
जोंनि बड'लेण्ड ओनसोलखौ दावराव दारसि फारसे नारहरनाया थिग नङा। बिसायख'थिया जोबनानै थांगोन 22 सेप्तेम्बरावनो। बिनि उनावहाय नोंथांमोना सानगोन जे आं मा खालामफ्लांखो होननानै नोंथांमोना उन दाहा खालामनाङा। जाहाथे उन दाहा खालामनाङा बेनि थाखायनो आङो मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरखौ मावथिफोरखौ खावलायहरदों जाहाथे जोङो नैबे 22 सेप्तेम्बरनि बिटिआर बिसायख'थिखौ जाहाथे जों गोजोनै बारहोहरनो हायो बेनि थाखाय आं खावलायहरनाय थाबाय। रायजोफोरनो नोंथाङा मा रादाय होगोन सराइबिलनि थाखाय? गिबि रादाया जाहैबाय जोंनि सराइबिल ओनसोलनि जे देहा फाहामनायनि बेबस्था जोबोद गाज्रि अबस्थायाव दङ। जोंहा गसाइगाव टाउनाव मोनसे सिभिल हस्पिटालबो दङ, नाथाय बे सिभिल हस्पिटालाव थांनानै रायजोफ्रा जेबो बेबायदि खाबु मोनहैयाखै। गथिखे साब सेन्टारनिफ्राय लानानै सिभिल हस्पिटालसिम रायजोफ्रा थांनानै जाहाथे मोजां सेबा मोनहैयो, मोजां जोथोन मोनहैयो, बेनि थाखाय आं खामानि मावगोन। नैथियाव जाहैबाय जोंनि सराइबिल समस्तिनि एलपि स्कुलनिफ्राय कलेजसिम मोनफ्रोमबो सोलोंथाइनि फसंथानफोरखौहाय साबना हामनायै माबोरै खालामनानै दिहुनो बेनि थाखाय आं नाजालांगोन। जोंनि गसाइगाव टाउनाव गोबां जायगायाव आरो गामि ओनसोलावबो लोंनाय दैनि जेंनाफोर दङ। बे लोंनाय दैनि जेंनाखौ आङो 5 बोसोरनि गेजेराव फोजोबस्रांथारनो थाखाय आं नाजागोन। जोंनि आदिबासि हारिनि जे सुबुंफोर दङ जोंनि सराइबिल ओनसोलाव 11,000सो आदिबासि भटारफोर दङ। नाथाय बिथांमोना गुबुन हारिफोरनि रुजुनायावहाय जोबोद गोग्लैसोनाय मोनसे थासारियाव दिनैसिमबो दङ। आदिबासि बे सान्थाल, अराव, मुन्डा बे हारिफोरखौहाय बोरै बोखोनानै लाबोनो, बोरै दैखांनो बेखौ आं अरायबो नाजालांगोन। जोंनि गसाइगाव टाउनाव जाबोर जथरनि जेंनाया जोबोद गिदिर जाबाय, ड्रेननि जेंनाया जोबोद गिदिर। गथिखे बे ड्रेन आरो जाबोर जोथोरखौ सुस्रांनो थाखाय जोंनि गसाइगाव टाउनखौ साबना हामना खालामनानै दिहुननो थाखाय आं अरायबो नाजालांगोन। मोनफ्रोमबो गरिब न'खरफोरखौहाय बिथांमोननि मोन्थायखौ मोनहोनायजों लोगोसे माबोरै जौगाहोलांनो हायो बेखौ आं नाजालांगोन। आबाद फोथारावहाय दै जगायनानै आरो आबादारिफोरखौहाय बिथांमोननि फाननो हानायनि हाथाय बानायना होनानै आबादारिफोरनो बोरै मुलाम्फा होनो। स्पेसियेलि जोंहा मोनसे कल्ड स्टरेज दङ, गिदिरै कल्ड स्टरेज दङ नैबे भदियागुरियावहाय। बे कल्ड स्टरेजखौहाय जोङो रिभाइभ खालामनानै बेयाव आबादारिफ्रा आलु जा, गुबुन माइ माइरं जा बेखौ दोनथुमनानै जेब्ला हाथायाव बेसेन गोसा जायो बेफोर मुवा बेसादा, अब्ला फाननानै जाहाथे बिसोर बांसिन मुलाम्फा मोननो हायो। बेनि थाखायनो बे कल्ड स्टरेजखौ रिभाइभ खालामनो थाखाय आं सानदों। बेबायदिनो गोबां परिकल्पना, गोबां प्लानिं आंहा दङ। देरहाखांनायनि उनाव रायजो राजाजों सावरायनानै बेफोर प्लानिंफोरखौ एगजिकिउट खालामनो थाखाय आं नाजालांबाय थागोन। स्टार केम्पेइनारनि खोथा बुंनो हाग्रामा महिलाफोरा बिटिआरआव सेकेन्ड पजिशनाव आरो फार्स्टआवनो माने गिबि मन्थ्रिया दं। स्टार केम्पेइनार रावबो स्टार जानो हाया। रायजोफ्रा जुदि गनायोबासो स्टार जानो हायो। नों गावखौनो गाव स्टार होननानै सानना लायोबा बेथ' मोनसे रोखोमनि मेगल'मेनियासो बियो। गावखौनो गाव माने गोजौआव दं होननानै साननानै लानाय, बाराव बिरबायगासिनो दं बिथाङा। गथिखे गावखौनो स्टार होननानै लानो थाखाय रावहाबो मोन्थाय गैया। रायजोफ्रा सोरखौबा स्टार बानायोबा, रायजोआ अनसायोबासो नोङो स्टार जानो हायो। गथिखे गावखौनो गाव स्टार होननानै मुंख'नानै लाग्रा मानसिया माब्लाबाबो स्टार जानो हाया। इउपिपिएलआ 2025 मायथाइनि 26 सेप्तेम्बराव जे रिजाल्ट ओंखारगोन ओइदिनखालि प्रमद बर' बिथांनि दैदेननायावहाय फिन खनसेबाव बिटिआरआव सरकार दानो थांगासिनो दं। सिटआ दिनैनि तारिखआव एनिथिं बिटुइन 22निफ्राय 22सिम जोंनि इन्टारनेल सार्भेयाव फैगासिनो दं। बियो माने फैगौ समफ्रावहाय बारायलांबावनोबो हागौ। जेरैहाय जोंनि केम्पेइना दिनै पिकआप जादों, केम्पेइना जेरैबायदि दावखोलांबाय थादों बेबायदिनो जोंनि सिटआबो लासैनो बारायलांबाय थानो हागौ। एनिथिं बिटुइन 22 to 26आ जोंनि इन्टारनेल एग्जिट पल।